मावजि आरो एन्जर सानसेखालि मावजि आरो एन्जर बिसोरनि गेजेराव गुद्दा गुद्दि नांज्लायगारो। मावजिया एन्जरखौ जमै जमै नागिरलाङो। मावजिखौ नुहुरना सोलो गोरा एन्जरा गुदुङाव थ्रोब हाबलाङो। मावजिखौ एदावना एन्जरा बुंहरो गुदुङाव थाना, ओइ मावजि बुन्दा, गुदुं सिङाव फै आंखौ जानोब्ला। बाथ्राखौ खोनानानै रागा जोंबाय मावजिया गोरायै। रागाखौ हमथानो हायाखिसै मावजिया बुंहरो गोरायै, ओइ एन्जरनि जोलै, नों बबाव खारग'नो दिनै? सोरहा बेसे गोहोआ? फोरमान नायदोनि सानैजों फै। एन्जराबो खबदाङै फिन हरलायबाय मावजिखौ राखाङै, थैद आदुवा, नोंखौलाय जोंबो गिया। आंनि बुरैया दिनै लोमजायामोनब्ला जोंहाबो दङ गोहोआ, नोंखौलाय गेब्लेहोगौमोन गासिबो हारामुरा। थानो हालिया खोनानानै मावजिया बुंहरबाय मेगन फोजोंना राखाङै एन्जरखौ थांखिना, नोंसोरखौ दिनै मोनोब्ला खर' बेगें अख्रुबथारगोन आं जेबो दोनथारा। दङब्ला नोंस्रा गोहो, गुदुं सिंनिफ्राय नोंसोर माबार ओंखारबो। फिन हरलायबाय एन्जरा, ओइ गोहो गोलोन्दां मावजि बुन्दा, इनायनो उन्दु गादोरा, मालायनि बेदर जानानै थाग्रा, जोंखौ नेनानै था, थेवब्लाबो नोङो जोंखौलाय मोनथारा। जों जायो मावै दाङै, नों जायो मालायनि बेदर नागिरनानै। मावजिया जमसे जमनानै नेनानै थाब्लाबो मोनाखिसै। उनाव राहा गोथेनानै मावजिया साननायसै, सानसे जाथारगोन आं नोंसोरखौ हमनानै। एन्जरखौ खुदै मन'नानै जेबो बुङालाबा मावजिया ब्लद थांनायसै। एन्जराबो सानगारासै, साला मावजि बुन्दाया जेननानै थांबाय लाजिनानै। जाबाय।